आंदोलन मचिनी संविधाननि अधिकारनि बागै आंदोलन एवं स्ट्राइक खालायनानै हरताल खालायनानै बन्द खालायनानै मचिनी संविधाननि अधिकार TSF कैसे रेजिस्टर अर्गानाइजेशन स्टूडेंट अर्गानाइजेशन एवं नॉर्थ ईस्टनि स्टूडेंट अर्गानाइजेशन नेसुनि मेम्बर TSF प्रेस मीट खायसाका तिनी 28 तारिख रोमान स्क्रिप्ट न कक बरक बाय सैनानि बागै दाबि तिसावै हरताल खालायनाय होनाय तिनी पुलिस जेबाबे व्यवहार खालायका आगरतलाव वाक टक आइके जेबाबे सब्रेत लांका मनो आं सेलेंगो एवं प्रोटेस्ट खायो आबोनि बागै न तंगैमाया आंबो तिप्रा TSF नो सपोर्ट खायनान बागै आंबो एक जरा खायसा TSF खायफायका TSF खालायमां नो नेता सोरंगैनो जों तिनी MLA गैमांखा ननितारि आं तिनी MLA गैमांखा जों TSF नो पगैमाया TSF कैसा कसम अर्गानाइजेशन नॉर्थ ईस्ट ऑफ बिरल मते हाय कैसा कसम अर्गानाइजेशन तिनी बरगरो सातुं मानजागा कोइ तामनि बागै तिफ्रासानि मानि कक न काहाम काय सैनानि बागै जों मोबाइल टाइप खायका अंगाकाय चिनि कक बरग रोमान स्क्रिप्ट खायका जों कामका कम्पोज खायमानो कम्पिउटार कामका कम्पोज खायमानो किन्तु जों देवनागरी अक्षर बाय बांला अक्षर बाय जों खालायमाया आबोनि बागै न मानथाय किन्तु तिनी असुक बरग छात्र रंग तामनि बागै लामा नखरिका म गभर्नमेन्टनि कैसे बोल सिद्धान्तनि बागैसे बसिना हारकाकाय तिनी मुसुक बरक लामा नखन नांगा जों विधानसभा बा कक्तिसाका विधानसभा जों सभा खालायसा अरु मानि स्क्रिप्टनि बागै नांकाय थैरिनाय रोमान